दिनै आंनि आंगो ख्रिस्ट' सिबियारिफोर आरो आंनि आंगो ख्रिस्ट' सिबियारि नखरफोर बे बाथ्रा बे राव बे बोसोनखौ गोसो होनानै खोनासंब्लानो जाबाय। दिनै जोङो नखर जायोब्ला जोङो माबायदि जानो नांगौ? दिनै जोङो नखर खुङोब्ला जोंनि नखर खुंनाया माबायदि जानो नांगौ? सासे ख्रिस्टियान सोद्रोमा जानायलाय, सासे ख्रिस्टियान सुबुं, ख्रिस्टियान बेक्ति जानायलाय, ख्रिस्टियान नखर जानायलाय, दिनै ख्रिस्टियान होननायजों लोगोसे जोङो माबायदि दिनै ख्रिस्टियान नखर खुंलांनांगौ? बे ख्रिस्टियान नखरा ओरैनो ख्रिस्टियान नखर जाया जुदि बेयाव ख्रिस्ट'आ गैयाब्ला, जिसु ख्रिस्ट'आ बेयावहाय गैयाब्ला ओरैनो बेयो ख्रिस्टियान नखर जाया। नखरालाय नखर गोबां बेफोरबायदि दङ। ख्रिस्टियान नखरालाय ख्रिस्टियान नखर, नाथाय मा बेवहाय जाहैबाय फ्रायखौ दिनै नुयोब्ला ख्रिस्ट'नि आखल आखुजों ना बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि आखल आखुजों जिउ खुङि नखरफोर माने ख्रिस्ट' गैयि नखरफोरखौ बेवहाय नुनो मोनो। या ख्रिस्टियानालाय ख्रिस्टियान, बिसोरबो ख्रिस्टियान, नाथाय मा जेब्लायबो लोंग्लुं फेग्लुं, जेब्लायबो दावराव दावसि, नखराव गोजोननाय गैया, हौवा हिन्जावजों गोरोबनाय गैया, जेब्लायबो नांलाय खमलाय। बेवहाय ना दिनै गथ' गथायानो मोजां जाबोखो, ना गावसोरनो दिनै हौवा हिन्जाव जानानै मोजां दिनै मोनसे नखर खुंबोखो, गावसोरनो हौवा हिन्जाव जानानै दिनै ना हौवा हिन्जावनि गेजेराव मोनसे मोजां सोमोन्दो थाबोखो, ना गावसोरनो हौवा हिन्जाव जानानै दिनै गथ' गथायफोरखौनो मोजाङै खांबोनो रोंखो। बेफोर गासैबो गोरोन्थिया मानि थाखाय? बे फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ सेथि जायगा दिनै गावनि नखराव होयैनि थाखाय, बे फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ सेथि जायगा गावनि जिबनाव होयैनि थाखाय, बे फोरबो जिसुनि बोसोनखौ, बे बाइबेलनि बाथ्राखौ मानियैनि थाखाय, जायनि जाहोनाव दिनै जोंनि गोबां नखरफोरा गारलाय गुजाय। ख्रिस्टियान नखरब्लाबो दिनै जायनि जाहोनाव गोदाव सोराव, ख्रिस्टियान नखरब्लाबो दिनै नांलाय खमलाय, ख्रिस्टियान नखरब्लाबो दिनै गोरोबलायनाय गैया, अनज्लायनाय गैया। बेफोर गासैनिबो रिजोना जाहैबाय बे फोरबो जिसुखौ अननो रोङिनि थाखाय, बे फोरबो जिसुखौ सेथि जायगा दिनै गावनि नखराव, गावनि जिबनाव होयैनि थाखाय। मानोना गोबांबार जोङो मेथाइयाव, गित खननायफोराव जोङो रोजाबो, जायनि नखराव जिसु दङ बेसे रंजानाय, बेसे रंजानाय, जायनि जिउआव जिसु दङ बेसे रंजानाय, बेसे रंजानाय। जोङो गोबांबार बेफोरबायदि मेथाइफोरखौ रोजाबबोयो। अब्ला दिनै बिनि फिन उल्था जुदि जोङो नायहरोब्ला, अपोजिट जुदि जोङो सानहरोब्ला, जायनि नखराव जिसु गैया बेसे दुखुनांथाव। बेनिखायनो जाहैबाय बोसोनाव जुदि जोङो नायोब्ला जसुवाया जाहैबाय बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, मानोना आंनि नखर आरो आङो बे फोरबोखौनो दाव दाव खालामगोन। मानोना बै समावहाय गोबाङानो बे फोरबो इसोरखौ नागारनानै मोदायफोरखौहाय खुलुमग्रा जाजोब्बायमोन। बेनिखायनो जसुवाया बुंदोंमोन बिसोरखौ, मेस'पटामिया आरो मिसर हादराव नोंसोरनि आजौ आजैफ्रा जे मोदायफोरखौ खुलुमबोदोंमोन बेफोरनिफ्राय गोजान जानानै बे फोरबोखौल' खुलुमदो। बिनिखायनो बियो बुंदों, गुबुनफ्रा खुलुमबा दा खुलुमथों, आंबा हले आंनि नखरखौ लानानै बे फोरबो इसोरखौनो खुलुमगोन। गुबुनफ्रा सिबिलागि दा सिबि, गुबुनफ्रा फैलागि दा फै, आंबा हले बे इसोरखौनो सिबिगोन, बे फोरबोखौनो दाव दाव खालामगोन। बेनिखायनो जाहैबाय अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, इसोरखौ सिबिग्रा जानो नांगौ दे जोंनि नखरफ्रा, स्पेसियेलि जोंनि बिफाफोर, हौवाफोर, हासबेन्डफोर जायफ्रानोखि दङ। फ्राय बेफोरबायदि नुनो मोनो दि हिन्जावखौहाय थिनहरो, गथ' गथायखौ गिर्जायाव थिनहरो, नाथाय गाव थाङा। हिन्जावफोरखौ बुंहरो दि नों थांब्लानो जागोन, गथ' गथायफोरखौ बावले थिनहरो, नाथाय गाव मालाबाबो सिगांग्रोआ, ना आर'जआव, ना प्रार्थनायाव, ना बोसोन खोनासंनायाव, ना इसोरनि बोसोननि फारसे गाव जेब्लायबो उनफिननानै थायो। नाथाय नखरनि हेडआसो हौवायासो ना, हौवायासो लिंनानै लांनांगौ, हौवायासो दिनै नखरावहाय बेफोरखौ लाबोनो नांगौ। आर'ज खालामनाय, इसोरनि बाथ्रा बुंनाय, बाइबेल फरायनाय, बानजायनाय, थुलुंगा होनाय, जोंनि ख्रिस्टियान नखराव जाहैबाय बेफोरो जानो नांगौ। मोनसे गोख्रों नखरा अकल बे धोन सम्पतिनि थाखाय, थाखा फैसानि थाखाय मोनसे गोख्रों नखर जाया, सुख सुबिदा थानायनि थाखाय मोनसे गोख्रों नखर जाया, साख्रि बाख्रि थानायनि थाखाय, अजस्त्र थाखा फैसा मोननायनि थाखाय जोंनि नखरा गोख्रों नखर जाया, मोनसे मोजां फेमिलि जाया। दिनै नोंसोरनि गोबां थाखा फैसा खामायनायनि थाखाय, दिनै नोंसोरनि गोबां धोन दौलत, धोन सम्पति, साख्रि बाख्रि थानायनि थाखाय नोंसोरनि गथ' गथाया मोजां जाया। जेब्लागौमानि सिगांग्रो बे फोरबो इसोरखौ जोंनि नखराव जायगा होआ, जेब्लागौमानि बे फोरबो इसोरखौ जों गिनो रोङा, फोथायनो रोङा,
बिनि बोसोनखौ मानिनो रोङा, जेब्लाबो मानि नोङो गावनि गथ' गथायखौ इसोरनि बोसोनखौ फोरोंनो रोङा, मालाबाबो जोंनि न'खरा गोजोन न'खर जाया, मोजां न'खर जानो हाया। जेब्ला जोंनि न'खराव बे फोरबो जिसुआ सेथि जायगा मोनगोन, जेब्ला जोंनि न'खरनि गेजेराव बे फोरबो इसोरखौ जेब्ला जों जायगा होगोन, जेब्ला जोंनि जिउआव जोंनि गोसोआव बे फोरबो इसोरनो जायगा होगोन, बेयावसो जोंनि न'खरा मोजां जायो, जोंनि लाइफआ, जोंनि जिउ खुंबोनाया, जोंनि गथ' गथायफ्रा मोजां जाबोयो फिरिनिफ्राय फिरि। जेब्ला जोंनि न'खरनि गेजेराव बे फोरबो जिसुखौ जायगा होगोन, अब्ला जोङो गुबुन सासेया गुबुन सासेजों अनज्लायनो हागोन, अनज्लायनो रोंगोन, अनज्लायनाय मोनसे न'खर जागोन। जेब्ला जोङो बे फोरबो जिसुखौ जोंनि न'खरनि गेजेराव जायगा होगोन, अब्ला जोंनि न'खराव आर'ज खालामनाय थागोन, गुबुन सासेनि थाखाय आर'ज खालामगोन, बिस'लायगोन। हिन्जावा हौवानि थाखाय, हौवाया हिन्जावनि थाखाय, बिमा बिफाया हौवा हिन्जाव जानानै दिनै गावनि गथ' गथायफोरनि थाखाय आर'ज खालामगोन, गावनि बिमा बिफानि थाखाय आर'ज खालामगोन। जेब्ला जोंनि न'खरनि गेजेराव बे इसोरनो जायगा होयो, जेब्ला जोंनि न'खरनि गेजेराव, जोंनि जिउआव, जोंनि गोसोआव बे फोरबो जिसुनो जायगा होगोन, गुबुन सासेखौ निमाहा होनो हागोन, गुरै जाज्लायनाया थागोन। दिनै निमाहा होलायनाय गैयिनि थाखायनोथ' गुबुन सासेखौ मानिनो हायाखै, रेसपेक्ट खालामनो हायाखै। हिन्जावा हौवाखौ, हौवाया हिन्जावखौ, हिन्जावा हौवाखौ अननो रोङाखै, हौवाया हिन्जावखौ अननो रोङाखै। मानि थाखाय? बे फोरबो इसोरखौ जोंनि न'खराव, जोंनि जिउआव, गोसोआव जायगा होयैनि थाखाय। जायनि जाहोनाव दिनै हौवाबाबो जों, हिन्जावबाबो जों, गथ' गथायबाबो जों, न'खरा गालाय गुजाय। ख्रिस्टियान न'खर जानानै ख्रिस्ट' गैयाब्ला, फोरबो इसोरखौ फोथायनाय, बेखौ मानिनाय, बेखौ अननाय गैयाब्ला, इसोरनि बोसोन गैयाब्ला, दिनै जोंनि जिउआव, जोंनि न'खराव, जोंनि गोसोआव जुदि बिनि बोसोन बेफोर जुदि गैयाब्ला, बेबायदि जायो। दिनै जोंनि लाइफआ, जोंनि न'खरा, जेब्ला जोङो बे फोरबो जिसुखौ जोंनि न'खराव, जोंनि जिउआव, जोंनि गोसोआव जायगा होगोन, खस्थ'नि समावब्लाबो, सैनांनाय समावब्लाबो, बे फोरबो जिसुखौ भरसा खालामनो, बे फोरबो इसोरनियाव भरसा खालामनाय थागोन, बिनियाव आसा खालामनाय थागोन। खस्थ'नि समावब्लाबो, सैनांनाय समावब्लाबो सौसिलांनो हागोन, गसंथानो हागोन। दिनै मानो गोबां हौवा हिन्जावा गारलायो, मानो गोजान जाज्लायो, हाबानि समाव एथ' मोजां प्रमिस लायो, रदाय खायो, मण्डलिनि फोथायारिफोरनि सिगाङाव, पास्टरफोरनि सिगाङाव, इसोरनि नोजोरावहाय रदाय होयो। नोंनि दुखुनि समाव आं नोंजों लोगोआव थागोन, नोंनि गाबनाय समाव, नोंनि सैनांनाय समाव, बेफोरबायदि बुंनानै रदाय लायो। नाथाय गोबां खस्थ' सफैयोब्ला, सैनांनाय सफैयोब्ला, हौवानो जुदि थाखा फैसा गैया जायोब्ला, हौवाखौ कमप्लेन खालामनो हमो, ब्लेम खालामनो हमो। हौवानाव जुदि खामानि गैयाब्ला, हौवाया जुदि जेबो खामानि, बिजनेस बेफोरबायदि जुदि मोनाब्ला, बेफोरबायदि कमप्लेन खालामो। बहा गसंथानो, बहा हेफाजाब होनो, बहा मोजां रावफोरजों बुंनो, बानजायनो। हिन्जावा जाहैबाय हौवाखौ कमप्लेन खालामो, नागारलाङो, गोजान जायो, बायदिसिना बाथ्रा बुंनानै। बेफोरबायदि मानो थाखाय जायो बियो मिथिगौ ना? न'खरनि गेजेराव इसोरनो जायगा होयैनि थाखाय, फेमिलियाव इसोरखौ दोनैनि थाखाय सिगांग्रो, गाव गावनि गोसोआव, जिउआव इसोरखौ फोथायनाय गैयैनि थाखाय। बेनिखायनो फै अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, दिनै न'खर जाबायब्ला, मोनसे ख्रिस्टियान न'खर जाबायब्ला, बेफोरखौ जोङो दोनफ्लायनि। आरो बे फोरबो जिसुआ थायोब्लासो दिनै जोंनि न'खरा मा जागोन? गोजोननाया थागोन, रंजानाय, सान्थिया थागोन। थाखा फैसा थालागि दाथा, बारि बागानाव जस्र' दं लागि गैया लागि, साख्रि बाख्रि दंबाबो गैयाब्लाबो, जि एसे मोनो बेयावनो सुखु गोजोनै खुसियै जिउ खुंनो हागोन, आवगायलांनो हागोन। हौवा हिन्जावनि गेजेराव अनज्लायनाय थागोन, खौसेथि थागोन। नाथाय अजस्र मोननानैबो, अजस्र थाखा फैसा थानानैबो, अजस्र धोन सम्पति थानानैबो जुदि इसोर जुदि गैयाब्ला, बे न'खरा सिलिंखार जागोन सानसे नङा सानसे। बेनिखायनो फै आर'ज खालामनि। अनखौ गोथार सोरजिगिरि अनसुला आफा इसोर, नोंनि मुङा अरायबो बाख्नाय जाथों। नोंखौनो हामबाय आरो हामबाय होयो, बेफोरबायदि जोंखौ अननाय, दैदेननायनि थाखाय, जोंनि न'खरफोरखौ मोजाङै लाखिबोनायनि थाखाय आफा। गोबां समाव जोंहा राहा लामा गोथे जायो, राहा लामा गैया जायो। गोबां समाव जोङो सैनांनायाव गोग्लैयो। नाथाय अब्लाबो बे समाव जोंनो
राहा लामाखौ खेवनानै होग्राया नोंसो। जोंनि दुखुनि समाव, जोंनि सैनांनाय समाव जोंनो गोजोननायखौ होग्राया नोंसो आफा। बेनिखायनो आफा इसोर गथायो जोंनि बेफोर नखरखौबो अरायबो आफा साफ्रोमबो हौवा हिन्जावनि गेजेराव अरायबो आफा मोनसे खौसेथिया जेब्लायबो थाफ्लायो। जेब्लायबो नोंखौ मानिग्रा गिग्रा जानानै नखरखौ खुंलांनो हायो। जेब्लायबो नोंनि बोसोन बायदि गाव गावनि गथ'फोरखौ फेदेरलांनो हायो। जेब्लायबो नोंनि बोसोनखौ गाव गावनि गथ' गथायफोरनो फोरोंनो हायो। बेफोरबायदिबो आशीर्बाद हो आफा इसोर। आरो अरायबो आगानफ्रोमबो नोंनि बोसोननि गेजेरजों जेब्लायबो जोंनि गोसोआव बाथ्रा बुं। जोंनि नखरखौ जेब्लायबो नोङो बेंखननानै ला आफा। जानो गोनां सैताननि खैफोद आनजादफोर दङब्ला अरायबो नोंनो जोंनो गोहो हो सौसिलांनो थाखाय आफा इसोर। नोंनि फैफिननाय समसिम अरायबो जोङो नोंखौ गिग्रा, नोंखौ फोथायग्रा जानानै जेब्लायबो आवगायलांनो हायो। जिसुनि मुङाव आमेन।